जोबोद दुखुनांथाव खौरां। बर' सावथुन मुलुगनि गागि फावगिरि टिकेन्द्र नार्जारिया बे बुहुमाव गैलिया। नोंथांमोन बयजोंबो मिथिजानाय बर'नि मुंदांखा आलायारन सावथुननि सासे फावगिरि टिकेन्द्र नार्जारिया बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। थांनाय हरनि 9 बाजियाव टिकेन्द्र नार्जारिया अबथिरा हां बोयो। थारैनो खोब दुखुनांथाव बर' सावथुन मुलुगनि गागि फावगिरि आलायारन बासिराम जोहोलाव बायदि बर'नि गुबुन गुबुन सावथुनफोराव फाव खालामनाय फावगिरि टिकेन्द्र नार्जारिया थांनाय हराव बे बुहुमनिफ्राय अबथिरा आनज्रायलांबाय। फावगिरि टिकेन्द्र नार्जारिखौ बर' सावथुन मुलुगनि गेजेरजों बयबो जालाख' होननानै सिनायोमोन। मख'नो गोनांदि टिकेन्द्र नार्जारिया गावखौ सासे सावथुन मुलुगनि मुंदांखा फावगिरि महरै सिनायथि होनो हानायजों लोगोसेनो मानगोनां बान्थाबो आरजिनो हादोंमोन। बेबादिनो टिकेन्द्र नार्जारिया रजत कमल बान्थाखौ आरजिनो हादोंमोन। नाथाय दिनै बिथाङा मिथिस्लाब मोनै 82 बोसोर बैसोआव बे बुहुमनिफ्राय अबथिरा आनज्रायलांबाय। बेखौ लानानै बर'नि गुबुन गुबुन आफाद जेरै बर' थुनलाइ आफाद, अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन आरो बर'नि गोबां राजखान्थि दैदेनगिरिफ्रा खोब गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसेनो बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय इसोरनिसिम दसे सम होनानै आरज गाबदों आरो टिकेन्द्र नार्जारिनि जिउ गोमानाया बर' हारिनि थाखाय खोब खहा गोनां होननानै फोरमायदों।